Finding ke friend song sungtini kaisna lana advertisement friend song o advertisement ke DM internship DM mane district magistrate mane je district ni je office je অডিকর্তা বা ম্যাজিস্ট্রেট অফিসার যে ডিএম বিনি মানে অমুকা साउथ त्रिपुरा डिस्ट्रिक्टनि बागै जे बिनि थ्रुयै डिएम इन्टार्नशिप प्रग्राम खाजांनाय अमुका 6 मान्थनि बागै अबो जे इन्टार्नशिप खाजांनाय इनके अ जागायाव नरक एप्लाइ खालामनाय जारा ग्रेजुएट टाइप पोस्ट ग्रेजुएट खाजाग्रक फ्रेंड्स ग्रेजुएट टाइप पोस्ट ग्रेजुएट खाजाग्रक नरक अ जागा 6 मान्थनि इन्टार्नशिप खायके नरकनो 7,000 खालायनाय पार मान्थ बेतन रजांनाय जारा खायना मुसुंनाय रके खालायमानो फ्रेंड्स खायना मुसुंनाय रके तो खायना नांगिया इनके जारा खायना मुसुंनाय रके खायमानो साउथ त्रिपुरा डिस्ट्रिक्टनि जत माने ब्लक दंमानि जे साउथ त्रिपुरानि जत ब्लक दंमानि ताई जे डिएम ऑफिस दंमानि बिल्डिंनियाव अ जागायाव नरकनि डिउटी खालायनाय डिएम ताई जत ब्लक आन्डार नरक अ पोस्टिं खालायनाय फ्रेंड्स अ जागा नरक इन्टार्नशिप खालायके इनके नरक अ जागा खालायनो थाखाय लगी कंप्यूटर नॉलेज बो किसा तंग नांनाय कम से कम 6 मान्थनि कंप्यूटर नॉलेज बो तंग नांनाय निसाव फ्रेंड्स अ जागायाव इनके नरक अ जागायाव एप्लाइ खायनो थाखाय इनके फ्रेंड्स डिस्ट्रिक्टनि जे इन्टार्नशिपनि जे कायसा इमेल दंगो हायके नरक डिस्ट्रिक्टआव थाङै बिलनियाव थाङै डिएम ऑफिसआव नरक डायरेक्टली ऑफिसआव जमारि मानाय नरक कायसा बायोडाटा फॉर्मेट सोनामै नरकनि पीआरटीसी एसटी ताई नरकनि क्वालिफिकेशननि इन माध्यमिकनि मार्कशीट 12 नि मार्कशीट ग्रेजुएशन मार्कशीट पोस्ट ग्रेजुएशन मार्कशीट ताई नंनि माध्यमिकनि एडमिट सह नरक नंनि आधार लाङै फटो लाङै नाय नरक साबमिट खालामनो हायके नरक इमेल टिबो नरक एप्लाइ खालामनो अ जागा इमेल लहाजा तंगो DM साउथ त्रिपुरा इंटर्नशिप @gmail.com होननाय अ जागा इरजाक तंगो नरक इमेल टिबो नरक रहरि माननाय 24 तारिख सेप्टेम्बर निसिमी तिनी तो 25 तारिख फ्रेंड्स 24 तारिख सेप्टेम्बर निसिमी चेंखबो नरक जे मासनि जे सेप्टेम्बर मासनि 30 तारिख जरातै नरक एप्लाइ खालामनाय फ्रेंड्स इनके अ जागायाव एप्लाइ खालामनाय परे नंनो इंटरव्यू नुंजांनाय इंटरव्यू नुंमान परे इंटरव्यू हांगे डीएम ऑफिस कॉम्प्लेक्स इंटरव्यू नुंजांनाय अ जागायाव इंटरव्यू नुंमान परे जे इंटरव्यू टिकिनाय नरनो जॉइनिंग खायरनाय फ्रेंड्स 6 मान्थनि बागै अ इंटर्नशिप नाय आवन पुरे बरक न वान संनाय फ्रेंड्स नरनो नारंगनि नारगेदा आ बरकनि थानि न के फ्रेंड्स तो को जागा 6 मान्थनि बागै फुंजाक दंगो निन वर्किंग परफॉर्मेंस टक कांके तो बरक अ जागायाव एनी टाइम नरनो कंटिन्यू खालायमानो आमतिक साजाक दंगो फ्रेंड्स इनके नरक जारा एप्लाइ खायना मुसुनाय खालायदि अ जागा कांके रमदि नरक विभिन्न प्रोजेक्टनि तैनै नरक डिस्ट्रिक्ट बा ब्लक नि अंडर नरक सावमा खालायनाय फ्रेंड्स कांके अ जागा सावमा खालायके नरक विभिन्न ब्लक रगो प्रोजेक्ट फाइमार नरक सायमानाय फ्रेंड्स अबन बागै नरक अ जागायाव जारा खालायके बेलेखेन जानाय जारा खालायना मुसुनाय रक कांके आसनो तेइस जन हाय हामबाय।